मानि सायाव जागोन लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों बे बोसोराव जोर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन गुथाल बे सावथुननि सायावनो एसे फोरमायनो आरो बे फैनो गोनां सावथुनावनो सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेफोरखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांब्लानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो एसेब्लाबो मिथिखादों जानांगौ बे बोसोराव बिथां माइकेल मुसाहारिनि स्ट'री स्क्रिप्ट आरो डाइरेक्शन होनायाव जोर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय बे गुथाल आबुं बर' सावथुना फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर जाय सावथुनाव नोंथांमोना फाव खालामनायखौ नुनो मोनगोन जाखांफु फाव खालामगिरि मनालिसा हाज'वारि बिग्राय ब्रह्म मेन्डेला रिंकु मणि राजाश्री जेजास थाख्लाय पेटारसन मोनाब्लाब्लि आरो माखासे बर'नि गोबांथार फाव खालामगिरिफोरनि फाव खालामबावनायखौ बे गुथाल आबुं बर' सावथुनाव नुनो मोनगोन दे लोगोफोर बिथांमोननिनो बे फैनो गोनां दाहाल आबुं बर' सावथुननि डिअपिखौ खालामदों क्लिटन बसुमतारी बिथाङा आरो प्रडिउसखौ खालामदों सोमजोर बसुमतारीया आरो दासिमाव बिथांमोननि बे फैनो गोनां गुथाल आबुं बर' सावथुननि ट्रेलार भिडिअआ ओंखारथ'वाखै दे लोगोफोर जानो हागौ बे साननैसोनि गेजेरावनो ट्रेलार भिडिअखौ बिथांमोना रिलिज खालामनानै होसिगोन आरो बिथांमोना बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ फैगौ सेप्तेम्बर दानावनो रिलिज खालामनानै होखागोन नोंथांमोना बे सावथुनखौ फुजा सिजोनाव नुनो मोनगोन दे लोगोफोर आरो बियो मोनसे रमान्टिक कमेडि आरो एक्सन मुभि दे लोगोफोर नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन बे गुथाल आबुं बर' सावथुननि माबाफोर जुदि आपडेट मोनोब्ला नोंथांमोननि सेराव फोरमायनानै होबावगोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय जाहाथे बेफोरबायदिनो माखासे गोदान भिडिअफोरनि आपडेट्सखौ मोनबाय थायो।